हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय मा होनो जावलिया फिल्म आरोना फिल्मनि शुटिंआव थांनो नागिरदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला मा होनो फैलायबाय नामा दायो जोङो शुटिंआव थांनो रेडि जाबाय। जोङो गुगोल बाबाबो दङ। थ' बिदिब्ला नायलांबाय थानोसै। एक्चुअली जों दानि शुटिंआव थांनो ओंखारदों। पुलिस आरो बिलियननि एन्ट्रि दं बेयाव। स' फिल्मा जाहैबाय जोंना माबा जावलिया बावदों जोलै होनफ्लांदों। दे नायलांबाय थादो। दायो जों मोनफैबाय लोगोफोर शुटिंआव माजराबारियाव नै गुगोल मानसि खाथि लाबोदों। हेल' रायजोफोर, जों बेयाव दा नै माजराबारिनि बिखा सेराव हाग्रामानि बिखा सेराव मानास हाग्रामानि बिखा सेराव जों दा शुटिं लानो फैदों। जोङो माने दाखु जाहैबाय नालाय हमजासिगोन जाहैबाय पुलिसजों। दा बेनिखायनो बिथांमोनजों जों हमजानो थाखाय बेयाव फैनाय जाबाय आरो। ओमफ्राय आरो बिथांनि मिथिंगा मा नाममोन? मुसिंगा नोंनि चेनेल नामा? बंसियारि ब्लग्स। बिथांनि चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै गासिबो शेयार खालामनानै बिथांनि चेनेलखौ जेसेबां हायो एसेबां फेन लाना होनो थाखाय खावलायनाय जाबाय नोंथांमोनखौ। साबस्क्राइब खालामना हो दे। दादाखौ लानोसै दादा मा लानोब्रा ओरैनो बिदिनो दिनै बानायसोनि माबा दङ, सर्ट दंमोन बेयाव बानायसा लिंनाय लेखा फैफादों आं दा। मा होनना बुङो बे जायगाखौ? माजराबारि बे गेटआव माने दाखुफोरखौ हमगोन आरोखि पुलिस अफिसारा। दा बे सर्टखौ लानो फैदों आरो। बेहायनो मिथिंगा फंबाया बुंनायलाय एसे रायजोफोरनो बुंहरबाय आरो अननानै साबस्क्राइब खालामना होबा जाबाय बे फंबायनिखौ। नै दा पुलिस अफिसार सारा नै आंनो बाय बाय। Ora. Blog video ini, mau aku
एक्शन एसेयाव गायबोदो दे माने मा खालामबाय दियो सारमोना ओरै फैलायदो जोंहा आदा मेख्ला जिराय मेख्ला अ आं दानि लुक्सखौ गायबाय आदा मेख्ला नामा राव क्लियार आदा मेख्ला नामा होननायसो खोनाबाय आदा मेख्ला होननायखौ दाना नोंखौ आदा मेख्ला होनना जोंना दाखुफोरा अबाव थाजोबखो ओमफ्राय जोंहा नै माखौ फुस्लायो हाइजेखाखौ बोथोर दाखु ओइला सासेया अबेखैबा थाखुमागासिनो जोंहा ओरै फ्रेमा फोजोबथांगोन फ्रेमा माबा खोन्थाया आं लादों ना मबाइलखौ लाखायाखै बुंनाफोरा थाबाय दे टिचर दे गागाजों थारना दै सोंफ्लासो आया होमबा जों बारसिन थागोन होमबा जों बारसिन थागोन जेखाय गाजावलायनोसै नामा बारसिनबाथाय हगार पापिफोरनायबा फै नांगौ नायनो होननाय नामा ada daku naman deh. दाखु बियो Angba. Nungba. Deh. Zaulia film ni na. Bos. Oma. Wow. Bos. Ras kena dong. Ma film mana mulai? Film mana? Zaulia. Mar saban deh. Halo. Niska. Program ini nama ya? Ada. Aktris nane. Ada turun bazi. Help me nih jalan cina mana? Kerana lah make up je. Pelau gaya, marsa baka. Mazrabari. Oh. Lawan lain sekian. Makalam video. Nagurna video. Nagurna. Mun Munba mazagon. Munba muitaje. Angbe. Oh. Mun Jagon deh. Tension dia. Jagon deh. Hayo ba mabasa.